जाय आर्टिस्टफ्रा मोजां खोथा सिन्था खालामदोङो दिनै बिथांमोना परिबर्तननि थाखाय सोलायनांगौनि थाखाय खामानि मावबाय थानायखौ नोंथांमोना नुनो मोनदों जों बयबो नुदोङो मानोना दिनै जों हारिमुनि मानसिफ्राबो आर्टिस्टफ्राबो दाजाब दानख' खालामदों हिसाब खिथाब खालामदों बे 17 बोसोरनि गेजेरावहाय BPF सरकारा हाग्रामा दैदेननाय बे BPF सरकारा जों आर्टिस्टफोरनि थाखाय जोंनि हारिमुनि थाखाय मा मावखो मा मावदिया जोंखौ माव नेवसिबोखो बबेयाव थगायबोखो जोंबो दिनै आर्टिस्टफ्रा बिनि मोनसे हिसाब खिथाबखौ खालामदों आरो हिसाब खिथाब खालामनानै जोङो मोनसे पिक्चारखौ दिनै रोखायै नुनो मोनदों आरो बेखायनो जायफ्रा दिनै मोजां खोथा सिन्था खालामदों आर्टिस्टफ्रा जाय महरगिरिफ्रा दिनै मोजां खोथाखौ बुजिनो हादों बिथांमोनाबो दिनै परिबर्तननि थाखाय सोलायनांगौनि थाखाय खामानि मावबाय दङ आरो जाय आर्टिस्टफ्रा टेम्परारि दिनैनि दिनाव नैबे बिसायख'थिनि समाव खालि गरसे गरनै थाखा फैसानि खोथाखौ सिन्ता खालामदों बिथांमोना BPF जों गिदिंनाय जों नुनो मोनदों दा किन्तु जायफोर आर्टिस्टफ्रा मोजां सिन्ता खालामदों बिथांमोना UPPL नि जानानै खामानि मावगासिनो दं मानोना बे 17 बोसोर हिसाब खिथाब खालामनायनि उनावहाय जों नुनो मोनबाय बे 17 बोसोराव BPF सरकारा जों आर्टिस्टफोरनि गायसंनांगौनि थाखाय जों आर्टिस्टफ्रा मेथाइ रोजाबनाय मोसानाय एक्टिं खालामनायखौ प्रफेशनेल लानो हानांगौनि थाखाय जेबो खामानि मावाखिसै जायनि थाखाय जोंनि गेजेराव दिनै जोंनि बर'नि गुबै हारिमु बागुरुम्बा मोसानाय खेराइ मोसानाय बेफोर गासिबो गोमालांबाय खाम दामग्रा गैलिया सिफुं सुग्रा गैलिया बागुरुम्बा मोसाग्रा गैलिया खेराइ मोसाग्रा गैलिया दा बेखायनो जों बुंबोबाय थादोंमोन बैफोर हारिमुखौ जुदि जों लाखिनो गोनांब्ला सासे खेराइ मोसाग्रा सासे बागुरुम्बा मोसाग्रा बै सिख्लासा गथ'नो स्कलारशिप होनांगौ बिसोरनो थांना थानायनि बेबस्थाखौ खालामनांगौ जायफोर खाम दामदों सिफुं सुदोङो सेरजा दामदों जों बेफोर खोथाखौ बुंबोबाय थादों नाथाय बे 17 बोसोराव बिथांमोना बेफोरनि थाखाय जेबो पलिसि लायाखिसै बेबायदिनो जों सिनेमा बानायग्राफ्राबो बे 17 बोसोराव जोंनि बर' सावथुन मुलुगखौ साबसिन खालामनांगौनि थाखाय जोंनि बर' सावथुन मुलुगाव एक्टर जानाय एक्ट्रिस जानाय साफ्रोमबो आर्टिस्टफ्रा प्रफेशनेल हिसाबै लानो हानांगौनि थाखाय जोंबो खोथा बुंबोबाय थादों जों बिथांमोनखौ बुंदोंमोन जे जोंनो मिनि सिनेमा हल नांगौ BTCनि मोनफ्रोमबो ओनसोलाव जुदि जोङो मिनि सिनेमा हल बानायोब्ला 60-70टा मिनि सिनेमा हल जोङो बानायनो हायो आरो बेबायदि जायोब्ला जों सावथुन दिहुनग्राफ्रा जों आर्टिस्टबा बे सिनेमाखौनो प्रफेशनेल हिसाबै लानो हागोन आरो प्रफेशनेल हिसाबै जों आर्टिस्टफ्रा लानो हायोब्ला जोंनि बे सिनेमायाबो मोनसे समाव थाइलेण्डनि बायदि गुबुन हादोराव नायजागोन जों बेफोर खोथाखौ बुंबोबाय थादों नाथाय बे 17 बोसोराव बिथांमोना बेफोरनि जेबो खामानि मावाखिसै बिनि थाखायनो जोङो थांनाय 5 इयार्स 2015 सननिफ्राय 2020 सनसिम बिसोरलाय बे फैसाखौलाय कालचारनि फैसाखौलाय माथो खालाममारखो सिनेमा एन्ड कालचारनि फैसाखौलाय बहाथो बाहायमारखो होननानै 2015 सननिफ्राय 2020 थारमाने लास्ट 5 इयार्सखौ जोङो RTI खालामदों रायजो राजा नोंथांमोन हारिमुनि मानसिफ्रा RTI खालामनायनि उनाव जों नुनो मोनबाय जोंनियाव गोलाव लिस्ट दं आंनियाव मबाइलावनो बेफोर डाटाया दङ नायबाय जोङो सोर मा मावखो मा खालामखो बे 5 बोसोराव खालि 5 बोसोरनिखौल' नायदों जोङो गुबुन बोसोरनिखौ नायबावाखैसो बे 5 बोसोरनि गेजेरावनो जों नुबाय EM नि PA जाय सिनेमा एन्ड कालचार डिपार्टमेन्टनि EM नि PA बिथाङा गावनि हिन्जावनि नामाव बे 5 बोसोराव सिनेमा दिहुननायनि नामाव 4 लाख 5 लाख 4 लाख 5 लाख खनब्रै दिहुननानै फैसा लांबाय बे जोंनि थाखाय आर्टिस्टफोरनि थाखाय जोबोर लासिंसिं आरो दुखुनांथाव बिनि उनाव नायबावबाय जोङो गोलाव लिस्टखौ जायफ्रा सिनेमा बानायनायनि नामाव फैसा मोनबाय 5 लाख 6 लाख 7 लाख 8 लाख थाखा बिसोरखौ जों रावखौबो सिनायनो हाया रावबो सिनेमा बानायग्राबो नङा रावबो आर्टिस्टबो नङा सोरबा थिकादार सोरबा BPF नि लिडारनि फिसाला सोरबा BPF नि लिडारनि बाय बाहागि सोरबा PA नि बाय बाहागि बेबायदि